दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि 13 बोसोरारि जथुम्मानि दिनै जोबथा सान बे जोबथा सानाव जोंहा दिनै नैबेयावहाय 50,000निबो गोबां जोंनि बाथौ सिबियारिफ्रा दिनै बेवहाय आर'ज गाबगोन। बेवहाय मानगोनां जोंहा नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बेवहाय बाहागो लाफैगोन। बेवहाय गोबां सुबुंफ्रानो दायो फैनानै मोनफैखाबाय आरो गोबां सुबुंफ्रा फैगासिनो लोब लोब जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोना फैगासिनो आरो माखासे सफैखाबायानो नैबे सिङावनो जागोन। दायो आङो नैबे हल सिङावहाय हाबनानै दं आरो बे आर'ज जागोन जायगायावहाय 50,000निबो गोबां बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोना लोब लोब गोजान गोजान जायगानिफ्राय फैनानै बाहागो लाफैदों। जों सिबिगोन बाथौ धोरोम धोरोमा मुलुगाव गोसारथों। जय बाथौ हारिनो जय बाथौ हारिनो जय आरो गोजोननि नैबेयाव बेसेबां रोजा रोजा जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोना बाहागो लाफैदों। बेयो जाहैबाय जोंनि बर'नि गुदि धोरोम बाथौ माने बेवहाय लोब लोब बर'नि जोंनि गुदि बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाफ्रा ओरैबायदि बाहागो लाफैदों आरो फैगासिनो दंबावो बाहागो लानो। बे साना दिनै जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनि थाखाय जारिमिनारि सान जानानै थासिगोन, माने गोसोखां सान जानानै थासिगोन। नैबे रतन लेरेला कसारि गोसोखां फोथारा माने जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनि थाखाय गोसोखां सान जानानै थासिगोन। दिनै बेवहाय गोबां लोब लोब जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना बाहागो लाफैदों। जाय बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैदों बिथांमोना जोबोद गोजान गोजाननिफ्राय फैदों। सोरबा वेस्ट बेंगल, सोरबा नेपाल, बेफोरबायदि गोजान गोजान जायगानिफ्राय फैनानै बेवहाय बाहागो लाफैदों। बेवहाय दायो 50,000निबो गोबांसिन सुबुंफ्रा बाहागो लाफैदों आरो दान्दिसेनि उनावनो दायो गमा रसा जासिगोन। नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय भिडिअखौ।